बे समाव जोंजों दङ क'क्राझार डिस्ट्रिक्ट लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि दुलाराय बाथौ गौथुमनि सुरज बसुमतारी जों बिथांखौ दा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव लोगो मोनदों दिनैनि बे बाथौ गोथार सानाव आरो बे बाथौ गोथार सानाव बिथाङा दिनै आलासि महरै जिहेतुके बे हाबाफारियाव नुजाफैनो हादों ओंखायनो जों बिथांखौ गिबियावनो जोङो बाथौ बिबुंसार जानानै बरायनाय थाबाय खुलुमबाय बे समाव जोंनि गासिबो नुथायखौ जोंनि केमेरा पार्सन दिनेश बसुमतारीखौ आं दिन्थिफुंनो थाखाय खावलायदों जिहेतुके दिनै बे हाबाफारियाव नोंथाङा क'क्राझारनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जा बाथौ गोथार साननि हाबाफारि बे बाथौ गोथार साननि हाबाफारियाव नोंथाङा फैनानै दिनैनि हाबाफारि गेजेरजों जाबायदि लैहोर लैहोर बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गासिबो फरायसा फरायसुलि बा गुबुन हारि माहारि राव धोरोम बासियालासेनो जाखिनि मदद होफैदों बे हाबाफारिखौ नोंथाङा बाहागो लानानै गाव बोरै मोनदों खोब गोजोनथाव बाथ्रा गिबि गिबियाव आङो माग दाननि नैथि मंगलबारनि बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय दिनैहाय खोब गोजोनथाव बाथ्राया बेनो गिबियावहाय दिनै बेनो गिबि जिहेतु क'क्राझार जिल्ला बाथौ गौथुमनि सिङावहाय बड'लेण्ड इउनिभारसिटि बे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जि दालाइसा बाथौ महासभा बिथांमोनहा गिबियै माग दाननि नैथि मंगलबारखौ खोब गाजा गोमजायै खुंदों दा बिथांमोनखौ आङो क'क्राझार जिल्ला लाइमोन आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावो आरो बे हाबाफारियाव नुजाफैनानै आङो खोब गोजोनसिननाय मोनदों मानोना बिथांमोनहा गिबियावनो जागायजेननायावनो बे माग दाननि नैथि मंगलबारखौ ओरैबायदि समायना रमायनायै बिथांमोनहा जिहेतु खुंनो हादों बेखौ आङो गोसोआव खोब गोजोननाय मोनदों आसा खालामो आरो इयुनावबो फैबाय थानाय जिहेतु माग दाननि नैथि मंगलबार बै फैगौ आरो फैबाय थानाय बै माग दाननि नैथि मंगलबारफोरावबो बिथांमोनहा बेनिफ्राय आरो बांसिनै माने साबजाथाव आरो कालारफुलै जाहाथे खालामलांबाय थाबावो बेखौ आसा खालामबाय दा बेखिनि गोजोननाय थाबाय जोंहा क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ महासभानि लाइमोन आफादनि नेहाथारि बिथाङा जोंनो बे बाथौ बिबुंसार रादाब होनायनि थाखाय बिथांसिम साबायखर बावनानै